जय बर' हारिनि खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि कमेडि दामाल चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोननिसिम आरो आंनि इउटिउब नायगिरि लोगो नोंथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन कर'ना भाइरासनि सोमोन्दै फंनैसो आङो सावरायनो आखायाव लादों आरो लोगोसे बिथांमोना गाबोन 5 एप्रिलाव मा खालामनो गोनां बेखौबो आङो जोंहा PM नरेन्द्र मदि सरकारा मा बुंदों बेखौबो आं नोंथांमोननि सिगाङाव एसे आंनि बे दिनैनि भिडिअ'आव दिन्थिलांनो आखायाव लादों। 5 अप्रैल को रविवार को रात 9 बजे घर की सभी लाइटें बंद करके घर के दरवाजे पर या बालकनी में खड़े रहकर 9 मिनट के लिए मोमबत्ती, दिया, टॉर्च या मोबाइल की फ्लैशलाइट जलाएं। मैं फिर कहूंगा, मोमबत्ती, दिया, टॉर्च या मोबाइल की फ्लैशलाइट 5 अप्रैल को रात को 9 बजे 9 मिनट तक जरूर जलाएं। और उस समय यदि घर की सभी लाइटें बंद करेंगे, चारों तरफ जब हर व्यक्ति एक दिया धेमाजि डिस्ट्रिक्टआवबो जाबाय। बिथांमोना मिथिखागौ बे बेमारा मा आरो माबोरै जायो आरो मानि थाखाय जायो। बिनिनो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट 1 नं नाहरबारि गामिनि रायजो राजा बिथांमोना कर'ना भाइरासनि थाखाय गाजा गोमजायै गोसो गोरबोजों गोसो गोथारै फुजा हैनो आखायाव लादों आरो दिनैनि बे फुजाखौ जोङो सिमेन्ट दैमायाव हैनाय जागोन। बिदिबा जों बारा गोबाव सावरायला, नोंथांमोना भिडिअ'खौ नायलांदो। बालथिङाव मा लाखो? हा? खैथासोआव होगोन फुजाखौलाय? साना? ओमफ्राय फुजाया बे फुजाया 너도 누구 강바이 বরদে দেবী ত্রয় করে ব্রহ্মবাদিনী গায়ত্রী সন্দোষাংমাতো ব্রহ্মজনে নমস্ততে ওম पूर्ण परं ब्रह्म ज्योति स्वरूप मुलुगनि गुरु आइ आफा जिउमा नोंनो नुजायै गुन गैयै नों
नुजानाय गुन गोनां गोथां गुनजों थाबायनो गोरों रोङै हिन्जाव हौवा मुलुगखौ लानानै नों सासेयानो नुनाय बुंफबनाय महरै जेरावबो जेरैबो गोसारनानै दं आइ आफा